बे समाव लोगोसे गोदानै 70 नं बिश्वनाथ बियाबाव सोसनजानाय गं 8 केन्द्रआव रायजो राजाफोरनि होंगो दोंगो भट होनायखौबो नुनो मोननाय जादों। बे समाव भट होगिरिफ्रा खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै जोंनियाव बेयाव जयपुर सेन्टाराव लकसभानि थारमाने भट जादों। बेवहाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना दिनै जितु भट जादों बेलेग बोसोराव दावराव दावसि देग्लाय दावराव दावसि गैया बिराद मोजां जादों। ओमफ्राय नाथाय देग्लायनि जितु भट सेन्टार बे सेन्टारा जोंनि जयपुरावनो मोननै रुम जादों जोंना 1 नम्बर आरो 2 नम्बर आं 2 नम्बराव गोलैदो। जुदि देग्लाय बे लकसभा समष्टिनि जाय बिजाथिया जोंनाव भट गेलेदो बिथाङा जुदि देरहायोब्ला जों आसा खालामदो जे जोंनि रायजो राजानि मोजां खामानि मावगोन। मानोना भटनि मोन्थाया जोंनाव दं बेखौनो बिथांमोना बुदों जेला जोंनिफ्रायनो बिथाङा देरहालांगोन। देरहालांनानै जाहाथे जोंनि रायजो जों माने दा लुगैदों आरो जोङो जायनो होगोन माने जोंनि खामानि मावनाय जोंखौ आरो हेफाजाब होनाय बेबायदि मानसिखौ जोंनो नांगौ आरो दा बिदिखौ जों लुगैयो। ভাল লাগিছে ভোট দি কিনি। নমস্কাৰ। আজি বিশ্বনাথ সমষ্টিৰ এইটো পূব নাগশংকৰ গাঁও পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত ইয়াত প্ৰায় 6টা বুথ চেণ্টাৰ আছে। 6টা বুথ চেণ্টাৰ আছে। সমষ্টি ডিলিমিটেশ্যন হোৱাৰ পিছত এই অঞ্চলবিলাক নতুনকৈ বিশ্বনাথ সমষ্টিৰ অন্তৰ্ভুক্ত হৈছে। মই এতিয়া আহি আমাৰ কাৰ্যকৰ্তাসকল লগ কৰিলোঁ আৰু ইয়াত দেখিছোঁ दिनैनि दिनावहाय बियो बिश्वनाथ समष्टियाव जिथुनिखि डिलिमिटेसनाव जोंनाव हाबसनदों बियो बेनिखायनो बिथां जोंना बिश्वनाथनि एमएलएआबो बेयाव फैदों। बेयाव खमसे खम 80-90% भटआ जों फुल जागोन होनना आसा खालामदों। आरो जा मथथे जों रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जिखि पार्टियावनो थायाथों मानो बिथांमोना सान्तियै जाहाथे भटखौ होयो नङा होमबा। सान्तियै भटखौ होनानै जाहाथे गाव गावनि अधिकारखौ गावनि गोसो बायदियै बिथांमोना होथों। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडीएफ जालि काटिं, ल'ग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।